Hello everyone, good morning लोगोफोर नै सिखारबाय फुंनि दा सारिथा जाबाय आरो ओमफ्राय नै दा स्रां बेसे सारिथा जाबाबो फुङाव जोङो ओमफ्राय मोखां सुवाखै दे लोगोफोर दिन दं दा मोखां सुनानै न'आव रिसिबनोसै फुंनि जानाय लोंनाय बानायलानोसै ओमफ्राय नानियाबो सिखारथ'वाखैनो बिखौबो सिखारबाथाय दा बारहावायाव फुंनि नै फुंनि लाल साहा लोंना लानोसै लोगोफोर खलासे निंकिदो ओमफ्राय नै मुगु गाजा एरलायबाय दैखौ लोंग्रोना लानोसै गिलासे नै बाजाराव थांनाया मोनफैबाय मा लाबखो सान्दुङा गोसाथार साइडखि दोनथार गोजौ सान्दुं गोसाथार दिनै अखा हादोंमोन हराव ओमफ्राय दैया जाबोबाय नै साननै अखा हादोंमोन मैया हरावबो हादों ओमफ्राय दा गैथ'लायला ओमफ्राय नादो जा सान्दुं ज्रां दैया रानदों मा लाना फैखो मा लाबोखो दिनै सोर फैहांदों आलासि फैहांदों आलासि ना बेदर लाना फैबायना ना बेदर आबैमोन फैहांदों ना जोंहा दिनै आलासि फैहांदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै हासबेन्डआ बाजारनिफ्राय मोनफैबाय मा लाबोखोथाय बियो मा मोनफैहांदों ओमफ्राय इसोरनो आरो आलासिफोरा लोगोफोर माहिनि फिसाजो जिथि ओमफ्राय जिथिनि फिसौजो ओमफ्राय माहिनि फिसाजो फिसाला मा आरो इसोरनो फैनायानो फैबाय थायो आरो बिसोरनो रावबोबोथ' गैखाया इसोरनो नालाय ओमफ्राय आरो दा जिखिनि दा देखायनोसै लोगोफोर ब्लग संनाय खावनायाव लाबोनो हायो ना हाया नायनोसै आं नंगौना नङा नै मिसिथायाबो केमेरा जा नायखाबाय थायोना दिखांबाय थायो मिथिग्रा जाबाय बिबो ओमफ्राय दुगैखां होबायखौबो थुखस्र'ना होबाय आंबो दुगैबाय खानैबो ओमफ्राय नै लाबोलायबाय आरो बिमा फिसा ओंखारलायबाय नोंसोरनि गेजेराव नायलांदोलाय ब्लगखौ मोजां मोनोबा जोंसि ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोफोर सापर्ट खालामलायदो ओमफ्राय आरो दा आङो इखौ बिफानो होथ'नोसै ओमफ्राय जगार खालामहोलांनोसै टाइमाबो 10:30 जाबायानो ओमफ्राय मा लाबोखो दा नायनोसै बिखुनजोनो मा जाहरो बिजामादैया ना मा लोगोफोर नानिखौनो नायनो फैलायानोसै आरो बिसोरो बाबायाबो फैनो नागिरदोंमोन नाथाय बाबाया बाय खामानि थानायखाय फैनाय जायासै आरो बाबायासो फिसौजोखौ नायनो थांनि होनना होनबाय दंमोन आरो ओमफ्राय आरो बाबाया फैनाय जायासै इसोर आरो जेथिमोन मामोन ओमफ्राय इसोरनि माहिनि फिसाजोमोन फैबाय ओमफ्राय आङो दा खामानि मावहोलांसै फुंनिबो जाखांना लाखांबाय ओमफ्राय दा आरो ओंखाम संनायनि जगार लाहार फाहार खालामलायनोसै आरो लोगोफोर दा नायलांबाय थादो होमबा नै लोगोफोर दालियाथ' थाखाबाय थायो बयलार लाबोदो ओमफ्राय ना ओमफ्राय नै बिलाहि होदों ओमफ्राय इयाव कुकारावनो डाइरेक्ट संखानोसै नाखौ एवखांबाय आरो लोगोफोर खावसे माने संखांनायावसो जाद्रायनायखौ दे बुरजा देखायजानाय जोबनायखौ थिखांनाय जाबायलै लोगोफोर आलासिफोर जानायखौ थिखांनाय जादिया नै माबा दंमोन साना दंमोन दालि नै जाबाय बियो दासो जाबोदो खामानि मावदोंमोन ना मैथा बयलार नै आंहाबो जानोसै लोगोफोर जालांबाय थानोसै देखाबाय थाथ'ला लोगोफोर आलासिफोराबो दसे जाबाय थांखांबाय आं दिनै माने आलासिफोरखौबो देखायनाय जादों जानाय लोंनायखौबो बारा देखायनाय जादों मानोना बिसोरनो आरो फैबाय थाग्रानि सिगांनि भिडिअ'आवथ' नुखाबाय दंमोन बिसोरनो माने मा जिथि माहिनि फिसाजो ओमफ्राय जिथिनि फिसौजो इसोरनो फैदोंमोन आरो ओमफ्राय दिनै माने खाम संनाय होनाय बिजि बेस्थ' बिदि ओमफ्राय माने गरमबो नालाय बालायलांबाय ब्लग लानो बारा लानाय जादिया जानाय लोंनायखौ देखायनाय जादिया आरो ओमफ्राय अलपल' ओरैनो माबानायखौल' देखायनाय जादों आरो लोगोफोर बारा माबानाय जादिया ओमफ्राय थांखांबाय बिसोरो थांबाय ओमफ्राय दा जोंबो दसे जिरायनोसै मेंनाय मोनबाय आरो ना नङा होमबा लोगोफोर नै नानियाबो उन्दुदोंमोन ओमफ्राय उनथिबाय हा ओइलाय अ इनो इ गांसेखौ आङो गुफुरखौ माबायाव सुनो लांबाय मेचिनाव हैबाय दासो आरो जि होबावदों आंहा नै टाइमा थांबायानो 3:30 जालायलांबाय
जियानो माने बुरजाथिनि ओंखारबाय थायो माने सुनो ओमफ्राय खिजा आलासि फैबाय ओमफ्राय साहा होलायबाय माबालाय ओमफ्राय जि होलायबाय होनो थालांलायबाय बिदि जाबाय थादो ओमफ्राय दासो आरो दख'ना बिसोरनो हादो दंमोन मैयानिनो मैया होदोंमोन मोनाबिलियाव फोराननायानो जादिया ओमफ्राय बिनि उनाव आरो मोनामनायहाय जाबायना राननो मोनदिया ओमफ्राय आरो दासो आरो होबावलायबाय मैयानि टाइम नै दिनै बिनो जालायबाय सान्दुंआ दं दा फोथार नालाय जोंहानाथ' फोथार गेजेराव नालाय ओमफ्राय सान्दुंआ थाथा नाङो नालाय रानगोन आरो दा सान्दुंआ दङ 3:30 जाबाय बारबो दङ बाराव जि बरिया बार ख्लाब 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 माने नांगासिनो दं आरो माने फेन सेन सलायनाङा माने एसे बाहेराव जना जा मोजां उन्दुनो ओंखारलांनाय होनमोन ओमफ्राय जों आरो बाहेराव बारा थाबांनाय जायाना जोंहाना बिफां लाइफां ओरै थानाय जाबासो बाय माबा नाङो थेवबो ओमफ्राय साइड असालावथ' जनो हायो दा सान्दुङाव माने गोसा थानांजोबो ओमफ्राय साइड ओरैनो माबाखौ जनानै दसे थांबाय बिसोरबो आलासिफोरा नायबाय दं आंहा फिसाजोआ मालाय दिनै मा एसेबां गोबां मानसि फैदोंना फैबाय थाबाय जाहानावथ' रावबो फैबांनाय जाया नुबाङानो नालाय सानबाय खोमा मा मानसि इजो बामजानो मोनबाय इयो नहले आंजोंल' बांसिन थानाय जायो आरो दा थानाय जायोना ओमफ्राय दा बिफादो थायो ओमफ्राय आंजोंथ' रावबो गैयाबा आंजोंनो बांसिन ओमफ्राय बाबुआ ओरैनो माब्लाबा होथ'यो आं इनो लाबोनाय जाया मिनिबाय दं गेबले गेबथेना राफोद जायाखै ओरैनो बोरै मिनिदो राफोद जायाखै गेबले गेबथेनो मिनिलायदो बामजानो मोनाखैना रावजोंबो ओंखायनोथ' जायाखैना नोंगोना बामजानो मोनाखै नालाय रावजोंबो ओंखायनोथ' राफोद जायाखैना गेबले गेबथेना नोङो आयो बोरै मिनिदो भिडिअ ओरै बानायबाय थायो नालाय नायबाय थागोन आरो मिनिबाय थागोन नोंगो आरोबाव देखायबाय ओमफ्राय जों दा भितोराव गैया गोजौ सायाव दंफैयो बारहावा जागासिनो बिमा बिसा बिफायाबो दं खामानि मावदों जोंहा मोनायावसो मोनायलांलायबाय माने दिनै खामानि मावनाय माने आलासिबो फैदोंमोन नालाय ओमफ्राय सानावथ' ओरै सान्दुं गोसा गोजौआव खामानि मावनो हाया बियो अलप ओरैनो न'नि माबा थिं ओरि माबाया दरजाया बायदोंमोन नालाय बिखौ खाफ्राबाय दंमोन आरो ओमफ्राय आरो दासो आरो खाफैबावबाय सान्दुं गोसानि थाखाय हाया गोजौआव गरमबो ओमफ्राय दाथ' बार खोलो खोलो बारगासिनो लोगोफोर 6:30 जाबायानो मोनाबाय नायदो साइड बिले खोमसि जाबाय ओमफ्राय जा मोजां बार बारखादो गोजौआव लोगोफोर गुसु मोजां ओमफ्राय दा नै न' भितोराव हाबैबार गरम हब फेननि हावाया गरम जायोना ओमफ्राय आरो नै बाहेराव आरो थान्दा नायदो खिजो मोजां मोनाबिलिनि लाबोलायबाय देरबोबायानो नै अखा हानानै दै जाबाय लोगोफोर साननै अखा हादोंमोन माने हाथाराखैमोन ओमफ्राय रानख्रबजोबनाथ' दंमोन फोथारा ओमफ्राय नै अखा हाना दै जाबाय ओमफ्राय दिनै अखा हानायखाय माने दिनै हालेवना होगासिनो आरो खोथियाफोरा लावबोबायानो मानसिफोरा दै गैयिनि गायनोसो हायाखै ओमफ्राय नै खिजा दैया नायदो दै जमा जाबाय ओमफ्राय खिजाबो जाबाय अलप खोमसि जाबाय जोंबो भितोराव थांनोसै दसे गोबाव जबायानो बि सासे फैनायखायसो हासबेन्ड फैनायखायसो बेयाव गोजौआव ओरैनो जना दंथ' फैनायानो जाबाङा जोंना लाइटआ जोंबाय नै गोजौनि माने जोंहाना आयौ मोनसे लाइट गेदेर होनाय दंना नै फ्रुइसि नै बेवहाय ओइयो लाइट गेदेर होनाय दं गोजौथाराव बियो माने बारा सायाव गोसा बारोना बियो माने गोलैदो उल्था कर बारना दं ओमफ्राय बेखौ माने दा थिग खालामबाय दं सासेया बारानो ख्लाब ख्लाब नांथारोना बार बारबाथाय गोसा फैबोला ओमफ्राय बेखौ खाफ्राबाय दङ दिरुंदो
गाहायाव खोमसि जाजोबना दंमोन नै दासो आं लाइट लगायफैबाय खिरखि फांनाय जायो गोजौआव दङमोन ना थाइजौ नै मा जाखो थाइजौ जालाय मालाय माने नै आइरसुङावला माने बुस्थु खानथै कुकारा गंथाम हारदों लोगोफोर मोनसे दालि संदो मोनसे ओंखाम मोननै सारायाबो मोननै ओंखारदों साराय मोननै बुहुत माने खानजिगुरियानो नायदो गोबांथारमोन नालाय इसोरबो सयजन सुरा जोंनाबो साब्रैमोन बेफोर माखा ओंखायनो दयनियानो दालियावल' दं ओमफ्राय नायाबो दं बेदराबो दं बेनो ओमफ्राय ओंखामखौ लब संबावनांसिगोन दयनि ओंख्रियानो दङ बेदर नायानो दं ओमफ्राय आंहा दानिसो फोराननाय सि आइ लायनो मोनाखै गोजौ थायबाय थाना दहायसो फोरानबोबाय आङो माबासोआवसो दहायसोनो आंहासो 5टासोआव फोरानदोंमोन बारदो राजिनो लायनोनो मोनाखै र' आंनिखौ गारियाव दोननानै सिखौ लायनाय फैनोसै नै भितराव फैनायखाय दा आरो गरम हब हब बारा मोनलायबाय नहले बाहेरावबो थान्दा बारबो थाबाय थानोबो हायाना बारानो दा आरो बार बारबाथाय गोजौआव माने बिराद खब्द जाबाय थायो ओंखायनोथ' खाना हैदोङो माबानाय बायख्लानो दं नालाय थां थां थुं थुं गुथुं गाथां खब्द जाना होबाय थायो माबाया दरजाया माबाना दंमोन नालाय ओरैनो खिरखिनि पर्दा सर्दा इनो थिग खालामाखै आङो नै रुमनि मोनसेनिखौ माबानोसै होमबा लोगोफोर दोनथ'लायनोसै मा होनो नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन गासैखौबो बाय बाय